एकर्ड खालामनायनि उनाव मानो हायाखिसै बख'नो जों बेखौ खालि रोखा जे दिहुननो गोसो गैया नङाब्ला बेखौ दिहुननो हायि खुनु खोथा गैया दिनै सोरखारा होनाय जिखिनि सर्त कन्डिशन बेखौहाय एनडिएफबिआ मावफुंजोब्बाय जे नोंथांमोना नुब्लाबो नुवाब्लाबो बेखौ बारगेन खालामनो हाला सहि होनांगौ सहि होबाय बेनि उनावहाय हाथियार गथायनांगौ हाथियार गथायबाय आफाद सिफायनांगौ आफाद सिफायबाय केम्प सिफायनांगौ केम्प सिफायबाय गासैबो कन्डिशनखौ सर्तखौ एनडिएफबिआ मानिजोब्बाय फालिजोब्बाय किन्तु सोरखारा गावसोरनि कन्डिशनखौ फालियाखिसै जेब्ला राजखान्थियारि भाबे मोनसे समस्याया समाधान जायो राजखान्थि भाबे गासैखौबो नायनांगोन बेखौ दिनै साधारन क्रिमिनेल बादि नायनानै बिसोरहा केस दङ मा दङ होनब्ला जानाय ना बेफोरखौ मिन्थिखानानैनो सोरखारा सावरायदों हाथियार लानानै जेब्ला ओंखारगोन हाथियार लायाब्लाबो आन्दोलन खालामोब्ला मालाबा मानसि थैनाय मानाय बेफोर जाखायो आनखि डेम'क्रेटिक मुभमेन्टआवबो मानसि थैयो आरो बिसोरनियाथ' आलादा खोथा बेखौ मिन्थिखानानैनो मानि थाखाय खालामाखिसै मानि थाखाय बिटिआर एकर्डनि क्ल'जआव बिथांमोनखौ जेनेरेल एमनेस्टि होनाय दफाखौ लाखियालासिनो मानो दैखांखो जि दफाखौ एनडिएफबिआ साबमिट खालामनाय चार्टार अफ डिमान्डनि 19 नाम्बाराव दङमोन बेखौ बोरै उथायखो इन्टारलकिटरजों जेब्ला फाइनेल जाहैबायमोन बे दंमोन माब्रै उथायखो थ' जों नुयो जे बे फार्स्ट ट्रेक होनाय बेनि उनाव इन्टारिम बेल होनानै दिहुननानै लांनाय बेनि उनावहाय एनडिएफबिफोरखौहाय एसे आन्दोआव दोननानै मेम'रेन्डामखौ बानायनाय मेम'रेन्डाम अफ सेटलमेन्ट जेराव साइन होगोन बेखौ बानायनाय बेफोर गासैबो प्रि प्लानखा जाहाथे एनडिएफबिखौ साप्रेस खालामनानै दोननो हायो सोरखौ सोरबाया जाहाथे गोजौआव थांनो हायो आरो बेयावहाय गोजौनि दिनै आसामनि चिफ मिनिस्टारा गावनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय मोनसे सिमां दिनै जोंनि सोरबा सोरबा दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि सिमांखौ जाफुंहोनो मोनसे सिमां मोनसे राहा लामा बेबादिहाय गासैबो खालामबाय अब्ला हारिनि थाखाय सोर सानगोन गुबुनाथ' सानखाया जोंनि दैदेनगिरिफ्रा सानाब्ला गुबुना बोरै सानगोन जों गासैखौबो नुदों क्लियार दिनै रायजोनि सिगाङाव बै समाव सोर चिफ मिनिस्टारमोन बिनि उनाव सोर चिफ मिनिस्टार जानो लुबैनाय आसामनि बिथाङा जोंनि बिटिसिआव जाय दैदेनगिरि जाय चिफ दंमोन बिथाङा थाब्ला सापर्ट मोनगोन ना मोना बेफोरखौ नायखाजोबनानै थाराथारि जोंनि बिटिसिनि इलेक्शना मार्च मासाव जागोनखाय जानुवारियाव जिखुनु प्रकारै लुबैहोनानै फाव फान्दायनानैहाय एग्रिमेन्ट खालामनानै जिखुनु प्रकारै जोंनि बिटिसिआव खर' सोनाय बेनिफ्राय जोंनि जि मोननाय बेखौ सिलिंखार खालामनाय आरो बेबादि जि हास्थायनाय गुबुनारिनि बेयाव जोंनिया आखाइ होबाय बेयाव गाब्र'नानै लानानै दिनै जों गावजों गाव हाद्रि सारलायलायबाय थादों दिनै गावजों गाव जोङो असन्तुष्ट मानि थाखाय आं नङा सोरबाया बुङा खिन्थु रायजोआनो बे खोथाखौ बुंगासिनो सानफ्रोमबो जों ससियेल मिडियायाव नुयो मानो सन्तुष्ट मोनाखै खारन बर'आ जि लुबैदोंमोन बे जाफुङाखै दिनै पलिटिकेल सल्युशन जायोब्ला पलिटिकेल क्रिमिनेल्सफ्रा पलिटिकेल प्रिजनार्सफ्रा जेलनिफ्राय गजोबनो नांगौमोन आरो बेनो एक नम्बर सर्त जानांगौमोन एनडिएफबिजों जेब्ला सुक्ति जायो खिन्थु थाङै थुङै जों नुबाय जे एनडिएफबिआ माने नाम्बार वानाव थायासै नाम्बार वानाव थाहैबाय गुबुन संगठना लिड लाहोबाय सोरखौबा आरो बेखौ खालामदों गोजौनिफ्राय डिजाइन मथे खालामदों बे फास्ट ट्रेक होनायनिफ्राय लानानै एकर्ड इलेक्शन बेबादिहाय जोंनि 6 शेड्युलनि पावार कार्टेल एभरिथिं वाज डिजाइन वेल डिजाइन प्रि प्लेन खालामखानानै बानायनाय खिन्थु जोंनि मानसिया हमदां हायासै जोंनि मानसिया स्टाडि खालामा जोंनि मानसिया गोथौहै साना जायनि थाखाय दिनै गाब्र'नानै सिखांफिननायनि लामा जों नुहुराखै दिनै पिस एकर्ड जानानै जायखौ होनहरदों जे विदाउट रन्जन दैमारि देयर कैनट बी एन एग्रीमेंट बिदि बुंहरलायनायनि उनाव दिनै जाय गैयाब्ला पिस एकर्ड जायालायनो दिनै बेखौनो आरो जुदि सोनानै दोनफिनबाय थायोब्ला मा जागोन एटलिस्ट जों रेहाय नागिराखै खालास नागिराखैमोन जों सानदोंमोन एटलिस्ट दिनै लवार कर्टआ जुदि सोरखौबा फासि होयोब्ला हाई कर्टआव थाङोब्ला बेखौ लाइफ होनानै दोनो फासिनिफ्राय रेहाय होनानै लाइफ साजा होयो थैजासिम साजा थ' बेबायदिहाय लाइफ होदोंब्ला अन्तत 12, 14, 10,
15 बेफोरबायदि बोसोरसिम जों बोख्लायगोन सानदोंमोन साजाखौ साजायाथ' मोनखाबाय साजा मोनालासिनोथ' खालास जानायानो जाया दिनै गोबाङा बेयाव थानाया 12 बोसोर 13 बोसोर सोलिगासिनो दङ साजा लागासिनो साजा गैयालासिनोथ' रावबो खालास मोनखायामोन बे ओरैबायदि मोजां सुबिदामोन जोंनि बिटिसि सोरखारनि थाखाय स्टेट सोरखारनि थाखाय सेन्ट्रेल सोरखारनि थाखाय जे जों हाई कर्टआव एपिल खालामदोंमोन अब्ला बे हाई कर्टनि एपिल खालामनायाव सुबिदा लानानैहाय साजा होनायबो जागोन आरो ओंखारनाय दिहुननो हानायबो जागोन आरो पिस एकर्डखौबो अनार होनाय जागोन बेबायदि बिसोरनो मोनसे बोसोर हमना होनानै सोरखौबा 10 बोसोर सोरखौबा 12 बोसोर सोरखौबा 14 बोसोर हमना होनानै केसखौ फोजोबना दोननो हायोमोन आरो बेखौनो बयबो हास्थायदोंमोन आरो बेनो जानांगौमोन खारन पलिटिकेलि एकर्ड जादों नङाब्ला पिस एकर्डआलाय मानोमोन पिस एकर्ड खालामनो सिगनेचार होनो दरखारानो गैयामोन एनडिएफबिनिफ्राय दिनैबो जुदि 60 जन 70 जन जेलावनो थानाङोब्ला पिस एकर्डनि मा ओंथि थाखो बे पिस एकर्डआवथ' माबा मोनसे थानांगौमोन दिनै मानि थाखाय हिनियास नन हिनियास केस फैखो बेयाव मानि थाखाय डिफारेन्स मोननै डिफारेन्सियेट खालामनाय जागो अल द केसेस आर बुंनो थाङोब्ला हाथियार लाना संगठननि बयनिबो केसा हिनियास जाखायो बेखौ मानो बिदि फागो खालामनाय जाखो बेयाव मानो क्लियारलि लिरनाय जाखो जे एक्जिस्टिं सिस्टेम मथे एक्जिस्टिं ल मथेसो हिनियास केसखौ सायनाय जागोन होननानै बेयावनो लिरना लाबोखाबाय दैट मिन्स देयर इज नो एमनेस्टि क्षमा होनायनि बाथ्रा गैया आरो गैयाब्ला कनभिक्ट जानाय मानसि दोनमोन थाथोंमोन थैजासिम मानोथो सहि खालामनाय मानोथो लांनाय मानोथो एग्रिमेन्ट खालामहोनाय आरो जुदि बिथांमोनखौ लानानै दिनै दियारनाब्ला बिथांमोनखौ जुदि बे सुक्तियाव लाफादेरामोनब्ला दियारनाब्ला बिथांनि जुदि सिगनेचार लायामोनब्ला जों दा दिनै बुंनांगौ जेबो गैयामोन जा साजा होयो होथोंमोन जेसेबां थानांगौ थाथोंमोन जोंहा बुंनांगौ गैयामोन जोंहा बुंनांगौआ बेनिखाय जादों जे देयर वाज एन एग्रिमेन्ट which is called peace agreement आरो बिनिखाय जों दिनै बुंनो बाध्य जादों आरो जों आं गासैखौबो बुंखांबाय जे सोरखारा इच्छा खालामनानै सोनानै दोनदों बेयाव सोरनिबा स्वार्थ पुरन खालामनो थाखाय सोरनिबा मोननाय मोनिनि हिसाबनि थाखाय बेखौ खालामदों नङाब्ला बै समाव सानसेयावनो सासे मानसिनि खननै बेल हियारिं लानाय बन्द दिनाव थाला खेवनानैहाय जेरै न'निफ्राय जाज लाना फैनानै बेल बन्द लानाय बेफोरखौ नायनानै जों बुजिनो बाखि गैया जे सोरखारा कर्टआव आखाइ होयो इन्टारफेयार खालामो आरो नैबेयावबो खालामनो हागौमोन जों जोंनि बिटिआरनि मानव गेदेर सिएमखौ आं खबर होयो जेब्ला हियारिं जागोन आं मेसेज लिरनानै हरो एमएलए लरेन्स इस्लारि बिथांनो आं मेसेज लिरनानै हरो सिगांफोराव बहुद डेट थांबाय थाबाय बेनिखाय आङो गेजेराव लिरासै लास्ट जेब्ला जानोसै हियारिंआ एपिल हियारिंआ फाइनेल हियारिं जानोसै अब्ला आङो 21 मार्चआव आं बिथां सानैनो आङो आंनिफ्राय मावनांगौखौ माने इनफरमेसन होनांगौखौ आं होदों गोबाङा बुङो आंहा अहंकार दङ आं लिडारफोरखौ कन्टेक्ट खालामा आं खालामो आनखि सिएम जानायनि उनाव प्रमोद बर'खौ आं लोगोबो हमदों गुवाहाटीनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव आदामोननि बे केसखौ लानानैनो बेनि उनाव आं दाख्लै 21 मार्चआव बिथांनो लिरहरदों आं मेसेज हरदों जे आदाजों लोगोसे जाखिनि सिबिआइ केसाव दङ बिथांमोननि फाइनेल हियारिंआ जासिगोन आं लरेन्सनोबो लिरदों सानैबो आंनो जेबो रिप्लाइ होआखै नायनानै दोनदों बेनि उनाव प्रमोद बर' बिथाङा गावसोरनि काउन्सिलखौ एबा एडभकेटखौ बुंदों बिसोर एडभकेटआ आंजों कन्टेक्ट खालामदों बिथांमोना जोंनि एडभकेटखौ लोगो हमनो नागिरदों आं एपइन्टमेन्ट लानानै होदों आं गुतै घटनाखौ बुंदों मा खालामनायनि राहा दङ बिथांमोनखौ दिहुननायनि राहाखौ जों जिहेतु जोंनो जोंनि एडभकेटफ्रा साजेसन होयो बे मथे आं बिथांमोननो बे मेसेजखौ होदों बिथांमोना जोंनि एडभकेटखौ लोगो हमदों आं बुंदों जोंनि एडभकेटआ बुंदों जे जोंखौ लोगो हमस्लायस्लाय सिबिआइनि एडभकेटखौ लोगो हमबा साबसिन सोरखारखौ लोगो हमबा साबसिन सोरखारा एपइन्टमेन्ट होनाय एडभकेट जेनेरेल दङ बेखौ लोगो हमब्ला साबसिन खारन जोंनि एडभकेटआ सोरखारि पक्षनो खुरांखौ खेवनानै खिन्थाखाया खारन सोरखारजोंसो केसा जादों नालाय बे बिसोरनि एथिक्स बिथांमोना क्लियारलि बुंदों जों जि बुंनांगौ अनजलिनो बुंगोन एनडिएफबिनिफोरनो बुंगोन खिन्थु जों गुबुननो बुंनो हाया थेवब्लाबो कर्डियेलि रायज्लायदों थ' आं कमिउनिकेसन खालामाखै नङा खालामदों बिनि उनाव बिथांमोननि एडभकेटआ हियारिंफोराव हाइकर्टआव थाहैनानै खोनासंहैदों जोंनि एडभकेटफोरजों रायज्लायबाय थादों फन खालामनानै माब्ला मा जागोन मिथिगासिनो थायो खालि भार्डिक्टखौ मा थारिखआव होगोन बेखौ सिगाङाव मिन्थिखाया
सिगांखालि हरावल' मिन्थियो जों 26 तारिख हराव मिन्थिदों ओमफ्राय 27 तारिखआव जादों थ' खिन्थु जाजमेन्टआ जासिगोन केसा क्लोज जाबाय 23 आगस्टआव बेफोरखौ बयबो मिन्थियो पेपाराव होदों टेलिभिजनाव ओंखारदों केस क्लोज जाबाय होननानै बेफोर समाव रायलायनायनि सुबिदा दंमोन ओरैबायदि सुबिदा लानो हायोमोन सोरखारा आरो रंजा बाजा बयबो सान्थि खुसियाव थानो हागौमोन दिनै असान्थिखौ बन्द होग्राफोरखौ लाबोदों होनब्ला मा जानो जायफ्रा बे बिसारावहाय जेबो रल लायासै बिथांमोनासो सान्थिखौ लुबैयाखै नङाब्लालाय बोरै जानो दिनै जोंनि लिडारफ्रा बुंदों दुखु मोनदों जों दा स्टेटजों सेन्ट्रेलजों रायलायगोन मा खालामनो हायो खमायनो हायो खोमा साजाखौ गासैबो जोब्बाय आसामाव स्टेटआव जोंहा खालामनो हानाय जेबो गैला हाइ कर्ट वाज द लास्ट होप हाइ कर्टनि उनाव जों थांनो हाला दिनै हाइ कर्टआवनो जुदि इनफ्लुयेन्स खालामनो हायाखै हाइ कर्टखौनो जुदि बुङाखैब्ला दिनै जोंनि लिडारफ्रा सुप्रिम कर्टआव जोङो केसखौ लांफिनोब्ला सुप्रिम कर्टआव सोरखौ बुंनानै दिहुनहोगोन माबा आसा दङ जानो पिस कर्टनि बागै आसाम सोरखारा बांसिन मिथियो आसामनि मोनफ्रोमबो कर्टआ बांसिन मिथियो आसामाव मा पिस कर्ट जानाय सुप्रिम कर्टआ बेसेबां मिथियो दिल्लीयाव थानाय थ' जेराव जों हागौमोन बेयाव रायज्लायनो खाबु लायाखसै बेयावहाय बुंनो खाबु लायासै दायो अखा हाखांनानै खफ्रि हमनो नागिरबा बोरै जानो जोंनि मानसिफ्राथ' दा एसेबां जाम्बा जाम्बि जानानै गैया जेराव भार्डिक्ट होखांबाय फाइनेल जाजमेन्ट होबाय बिसार जोब्बाय बिनि उनाव रायलायनानै बोरै दिहुननो आरो जुदि हायोब्लाथ' बे वेल एन्ड गुड जों साब्बास होगोन जुदि कर्ट गैयालासिनो दिहुनना लाबोनो हायोब्ला स्टेटजों सेन्ट्रेल सोरखारजों रायज्लायनानैनो जों साब्बास होगोन जों खुलुमगोन बेखौ खालामोब्ला खिन्थु जास्ट रायजो राजाखौ गुसु खालामनो थाखाय दावराव दावसिखौ थान्दा खालामनो थाखाय जुदि ओरैनो जों दुखु मोननायखौ जोंबो फोरमायो जों मावगोन नाजागोन आगोलनिफ्रायथ' बे खोथाखौ बुंबोबाय थानाय बेनिखायनो जोंहा हपबो दङमोन बेनिखायनो जोङो खबरबो होदोंमोन बिसोर रायलायगोन बिसोर माबा मोनसे खालामगोन होननानैनो मिन्थिहोआब्ला जोंहाबो अयनाय जागोन बेनिखायनो खिन्थानाय जादोंमोन रायज्लायनायमोनब्लाथ' हदिसा थानायमोनब्लाथ' दिनै जों आरो दिनै बे प्रेस मिटखौ लानो गोनां जायामोन मैया बन्द डिक्लेयार होनो गोनां जायामोन बर' रायजोआ गाबनो गोनां जायामोन बेनिखाय गासैबो खोथाखौनो सा बुंनानै हारिखौ जुदि खोमसिजों नाथ्रोदहरबाय थायोबा जोंनि इयुन जेनेरेसना बेखौ रावखौबो निमाहा होनाय नङा दिनै जि अबस्थायाव जोङो दोङो सान्थियाव बे अबस्थायाव लाबोनायनि थाखाय जायफ्रा जुजिबाय जायफ्रा थै होबाय जिउ होबाय बिसोरनि जिउमाया खिन्थु जोंखौ सान्थियाव थानो होनाय नङा बेनिखाय जों एपिल खालामो मा राहा दङ बे सम्भब नंथावा राहाया थेवब्लाबो जुदि नोंथांमोना हागोन सानदोंब्ला स्टेट गभर्नमेन्टजों आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों रायलायनानै बेखौ दायित्व ला आरो दिनै फेमिलि मेम्बारजों रायलायनानै आवगायगोन रायजो राजाजों बिभिन्न संगठनजों रायलायनानै आवगायगोन दिनै सानथाम जाबाय जोंखौ फन मोनसे खालामनानै दुखुनि समाव खबर लायाखै मिडियायाव बुंदों न'खरनिफोरा निराश जाथों जों न'खरनि होननानै लाया दिनै आदा नाब्लाया आंनि न'खरनि थाखाय मावाखै आंनि न'खरनि थाखाय बिथाङा एनडिएफबियाव साख्रि मावाखै फैसा खामायाखै बिथाङा हारिनि थाखाय खस्थ' लादों बिथाङा हारिनि थाखाय खामानि मावदों हारिनि थाखाय नागारसारदों न'खरनि थाखाय मावाखै बिथांनि जेलाव थानायाव दाख्लैनि जि भार्डिक्ट बेयाव बर' हारियासो बांसिन दुखु मोनदों बेवहाय बियो जोंनि फेमिलिनि मेटार नङा जोंनि पार्सनेल मेटार नङा बेखौबो जोंनि दैदेनगिरिफ्रा मिथिना लानाया मोजां थेवब्लाबो जोंखौ मुं लाना बुंनायनि थाखाय साबायखर बावो आरो साबसिन मोनगौमोन जुदि नोंथांमोननो खाबु होनायनि समाव सिगाङावनो जुदि बे बाथ्राफोरखौ सम थानायावनो सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टजों रायलायनानै बिनि राहा लानायमोनब्ला दिनै जेब्ला सोरखारा गोसो जादों बाहायदों गोसो जादों गारनानै दोनदों बे बिटिआर जि गोरोबथा बे गोरोबथाखौ जोङो मालाबाबो एनडिएफबिनि प्रब्लेम सल्भ खालामनो थाखाय खालामनाय सुक्ति होनना जों बुंनो हाया बर' हारिनि मोन्थायखौ सुफुंनो थाखाय खालामनाय सुक्ति होनना जों बुंनो हाया बे सुक्तिया जाबाय जास्ट सोरखौबा पलिटिकेलि एकमडेट खालामनो थाखाय खालामनाय मोनसे पलिटिकेल एरेन्जमेन्ट एन्ड नाथिं एल्स बेखौ दिनै साफ्रोमबो बर'आ बुजि मोनबाय नङाब्ला जोंनि थाखानाय जिफोर मोन्थाय बेफोरखौ दिनै कार्टेल खालामनानै
जोंनि आथिं आखाइ खोमा दानख्लाबनायनि हाबाफारि लानाय नङामोन बे सुक्तिनि गेजेरजों नङाब्ला दिनै जेलाव आरो थाबावनाय नङामोन बे सुक्तिनि गेजेरजों बयबो फैगौमोन दिनै मिन्थिया गारा बिथां प्रमद बर' CEM बिथांमोनाबो बुंदोंमोन बे सुक्तिनि गेजेरजों गबाय उनाव बुंबाय गगोन किन्तु दिनै मा जाखो बेनिखाय जों गासैबो सैथोखौ नाजावनानै जोंहा बहा लेप्स जादों बहा गोरोन्थि जादों बेखौ जोङो बुजिलायना लानांगोन सोरबाया गोजौ बिबानाव दङ बिनि थाखाय जोंजों रायलायनो हायि जानाङा जोंजों जिरायनानै बयजोंबो जिरायनानै दा मा सल्युसन खालामनो हायो रायज्लायनो हायो नङाबा किन्तु बे जोंनि आखाइनिफ्राय बे सान्थिया लासै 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 दोरोदलांगोन आरो BTCनि लास्ट जिथु थार्ड जिथु एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टखौ जिखौ आगोलनि एग्रिमेन्टफोरखौ सान्थि एग्रिमेन्ट होनाखै बेखौसो होनदोंबा बे सान्थि एग्रिमेन्टआनो बयनिख्रुइ असान्थि एग्रिमेन्ट जानायनि लामायाव बेबायदि जाहैगोन बेवहाय आं खावलायो जायफोरनि आखायाव गोहो दङ माबा मोनसे मावनो थाखाय बिथांमोना जाहाथे बेखौ मावनानै थारैनो नंगुबै सान्थिखौ लाबोनो नाजायो